NDEB ni G27 gaison sanni be gewlang melko dedenai manau gede dedengiri mani jatau sibi jatau nuzati finai gahai alasi aro alasi nungtangman aro Anga nibu Anga dawhar lugu aro gede marai raja nungtangman gibiawno be gaison sanau Gwsw gorbonनिफ्राय गासैनि सामबो जांख्रिथायारि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय नैथियाव जायफ्रा 26 बोसोर बड'लेण्ड आरो बर' हारिनि उदांस्रिनि दावहायाव गाव गावनि आगोमा जिउखौ बावसोमबाय आरो जोंनि जुजिनायखौ खारथाय होबाय आरो गोगोम खालामबाय आरो जायफोर दावहारुफ्रा दिनैसिमबो सुथुरनि आखायाव गोमानानै दं बिथांमोनखौबो आं गोसोखांदों खुलुमदों आरो मान बावदों जाय दावहारुफ्रा दिनैसिमबो जुजिनानै दं बिथांमोननिसिमबो गोजोन हामग्लायथि आरो साबायखर बावहरबाय जायफ्रा हमजाबाय बुख्रुबजाबाय जुनारफोर बायदि गावथारजाबाय आरो हारिनि उदांस्रिनि थाखाय गोबां दुखु दाहा सहायनांबाय आं बिथांमोननिसिमबो खर' गंग्लायै मान बावहरो आरो सिबिनाय बावहरो आरो जाय बिमा बिफाफ्रा बिर जोहोलाव मुंख्लंफोर जोनोम होबाय बिसोरनिसिमबो बे 27थि गायसन सानाव आं खर' गंग्लायो आरो मान बावहरो 27 बोसोर उदांस्रिनि दावहायाव जायफोर हिनजावफ्रा आरो गथ'फ्रा अबथिरायै रान्दि जानांबाय आरो मावरिया जानांबाय आं दिनै बिसोरखौबो गोसोखांदों आरो बिसोरनिसिमबो अननाय गोजोननाय आरो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय So today on this 27th anniversary of National Democratic Front of Bodoland I would like to extend my heartiest greetings to you all. On this auspicious day, I remember and pay tribute and respect to all the martyrs who have laid down their precious life for the freedom of Bodoland and who have embraced martyrdom for the cause of the Boro people. Today, on this auspicious day, I salute them. I also salute you all. दिनैनि सानावनो 27 बोसोरनि सिगां तामहिनबा 1982 मायथाइनि 3 अक्ट'बराव बर' सिकिउरिटि फर्स एबा गुसुङै BSF खौ बै जोंनि सोनाबहा नुहुरनाय LP स्कुलावनो माखासे मेंनो रोङै हारि अनफावरि बर' जोहोलावफोरनि नाजानायाव हरसे सावरायलायनानै सुदेम गोजोन फुंबिलियाव गायसनदोंमोन 1993 मायथाइनि 18 एप्रिलाव बर' सिकिउरिटि फर्सनि